खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 फेब्रुआरि शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायाव जानाय बेरामा जोबनो हागौ। मोजां थासारियाव फैगोन। मोजां सान जागोन। बृष राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावना बदनामाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान जागोन। मिथुन राशि। गुन गोनां हाबा मावना मुं गोसारनो हागौ। गुबुनखौ गियान होनो हागोन। मोजां सान जागोन। कर्कट राशि। मोजां हाबा मावनो हागोन। मान सन्मान मोननो हागोन। मोजां सान जागोन। सिंह राशि। साननायफोरा फैमाल जानो हागौ। गोसोआ असान्ति जागोन। दुखुनि सान जागोन। कन्या राशि। साना जेथो गोनां जानो हागौ। सोरनिबा रां दाहार लानांनो हागौ। दुखुजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। थांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। रंजा खुसियैनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। दोहोन दौलत आरजिनो हागोन। आखायाव रां रुफा फैगोन। मोजां सान जागोन। धनु राशि। माबा मोनसे खोथाखौ लानानैनो सोरजोंबा नांलायलायनाया जानो हागौ। उनदाहा खालामनांनो हागौ। मकर राशि। खामानि दामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। कुम्भ राशि। सावस्रिया जोबोरैनो मोजां जागोन। सुथुरफोरा जोबस्रांगोन। मोजां सान जागोन। मीन राशि। जेंनाफोरा जोबस्रांनो हागौ। सुखु गोजोना फैगोन। मोजां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा साखाफारा जादों। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे हाबाफारियाव आसामनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय हायुङारि हाग्रामा आरो हाग्रानि जुनार रैखाथि हाग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन। बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्डलाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे हाबाफारियावनो आरोबाव बाहागो लाबावगोन भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंजों लोगोसे इटालि, बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।